हेलो फ्रेंड्स, तो नोंथांमोनखौ गासैखौबो दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। तो फ्रेंड्स, दिनैनि बे भिडिअ बानायनायनि टपिकआनो जाहैबाय आंनि सासे लोगो आरोना लोगोफोर। बे लोगोआ आंनो मोनसे भिडिअ बानायनानै हरदों, गाव मेथाइ खननाय। बे भिडिअखौ आंनि इउटिउब चेनेलाव आपल'ड खालामनो थिनदों आरोना लोगोफोर। बे आपल'ड खालामनो थिननायखाय आं नोंथांमोननो दिनै खोन्थानाय जादों लोगोफोर। ओमफ्राय आं बे भिडिअखौ दा नोंथांमोननो लास्टआवहाय देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ गासैबो जोबजासे नायलां, होनबानो नुनो मोनगोन लोगोफोर। तो फ्रेंड्स, माने बिथाङा होनदों आरोना गावबो इउटिउब चेनेल खुलिगोन होननानै बुंदों। ओमफ्राय बे गावनि इउटिउब चेनेलाव बिदिनो मेथाइ खननानै भिडिअ खालामना आपल'ड खालामबाय थागोन होननानै बुंदों। कभार संसफोर बिदिनो खननानै भिडिअ खालामना आपल'ड खालामबाय थागोन होनदों। नोंथांमोना मेथाइ खननाय भिडिअफोर नायनो मोजां मोनोबा नोंथांमोना बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, सापर्ट खालाम। तो फ्रेंड्स, बियो इउटिउब चेनेलखौ खुलिगोनसो होननानै बुंदों, खुलिथ'वाखै। बियो खुलिबा आं नोंथांमोननो खोन्थागोन, नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर। तो फ्रेंड्स, दिनैनि भिडिअ बेनोमोन। बे लोगोआ माने गाव मेथाइ खननायखौ आंनि इउटिउब चेनेलाव आपल'ड खालामनो थिननायखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालाम। तो फ्रेंड्स, बे लोगोआ आंनो भिडिअ हरनाया ससेल', बारा गोलाव नङा, माने गुसुंसो आरोना लोगोफोर। तो फ्रेंड्स, दायो नोंथांमोना बे भिडिअखौ नायदो।